जे आईबिनि अफिसियेल्सफोरा जोंनि धरना जोंनि आन्दोलननि हाबाफारिखौ खौरां लानो फैदों बिथांमोननि रिपर्टनि गेजेरजों भारत सरकारनि होम मिनिस्ट्रियाव बेयो मैया आरो दिनै रोखा रोखायै सहैबाय रिपर्ट हिसाबै आरो बे आन्दोलना जोबनायनि उनाव भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथांनो जोङो मेमरेन्डाम हरगोन बे मेमरेन्डामनि गेजेरजोंबो जोंनि जि दाबि बे दाबिया स्पष्ट आकारै दिनै सहैगोन दा बेखायनो बेयाव बाहागो लाफैनाय जोंनि थुनलाइ आफादनि मानगोनां दैदेनगिरि नोंथांमोन जोंनि हारिमु आफादनि मानगोनां दैदेनगिरि नोंथांमोन एक्सएनडिपि वेलफेयार एसोसिएशननि मानगोनां दैदेनगिरि नोंथांमोन आरो यूपीपीओनि मानगोनां दैदेनगिरि नोंथांमोनजों लोगोसे दिनै खासि अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिलनि जोंनि माने एमडीसी मेम्बार अफ डिस्ट्रिक्ट काउन्सिल आरो गोबां आलासिफोरा मैयाबो फैदों त्रिपुरानि फैदों गोबां जायगानिफ्राय फैदों जोंनि जि थांखि दंमोन बे थांखिया मोनसेल'मोन 2020 सनाव 2020 में जो शांति समझौता हुआ था और उस समझौता के तहत आधा दर्जन से भी ज्यादा जो सुक्ति का जो बात इसमें रखा था ये सिर्फ कागज नहीं था ये सिर्फ सुक्ति ऐसे ही नहीं था इसमें एनडीपी का सार फैक्शन आर्म्स ले डाउन करके सुक्ति में वो लोग आया था अखिल बोरो छात्र संघ गणतांत्रिक आंदोलन छोड़ के सुक्ति में आया था यूपीपीओ आंदोलन छोड़ के सुक्ति में आया था और वो सुक्ति का जो वायदा उसने भारत सरकार के प्रधानमंत्री जी ने गृह मंत्री जी ने आसाम के मुख्यमंत्री जी ने जो रखा वो बात आधा दर्जन से भी ज्यादा अभी करने के लिए बाकी है हमको बोला गया था 5 साल में सुक्ति का सभी तारीखों जो भी अक्षर यहाँ में लिखा गया है सभी समझौतों का बात पूरा करेंगे वो बात बोला गया था लेकिन आप लोग सोचिए इस सुक्ति के तहत 5,000 से भी लोग इस आंदोलन में शहीद हो गया इसमें हमारा इमोशन है सेंटिमेंट है इसमें हमारा जीने का जो जीवन का हमारा संस्कृति का हमारा जाति का हमारा स्वाभिमान हमारा जो सांस्कृतिक हमारा जमीन सब कुछ इसमें लिखा गया है और वो प्रोटेक्शन सेफगार्ड देने के लिए भारत सरकार ने हमको बोला गया था हम नहीं बोला है भारत सरकार ने नहीं किया है भारत सरकार ने किया है हम भारत सरकार को धन्यवाद करता है क्योंकि कुछ चीजें कुछ उसके सुक्ति में लिखा गया जो भी क्लोजेस था उसका कुछ बात आज तक 5 साल में कुछ चीजें किया है समाधान किया है सुलझाया है लेकिन आधा दर्जन से भी ज्यादा मूल मुद्दा था इस सुक्ति का मूल आत्मा था 125 अमेंडमेंट आर्टिकल 280 और इसको जो करने का जो वादा आपने रखा था बोला गया इस सेशन में करेंगे अगला सेशन में करेंगे नेक्स्ट सेशन में करेंगे ऐसे चलते 5 साल अभी पार करके गया और अभी भी उसको नहीं किया गया है इसलिए हमारा मांग हम ये डिमांड करता है 1 दिसंबर 2025 से भारत में जो अधिवेशन होने जा रहे हैं पार्लियामेंट विंटर सेशन इस विंटर सेशन के पार्लियामेंट में वो 125 अमेंडमेंट 280 आर्टिकल पारित किया जाए जिसके तहत बीटीसी और बीटीआर को डायरेक्ट भारत सरकार से फंडिंग मिलेगा डायरेक्ट फाइनेंस मिलेगा फाइनेंशियल ऑटोनॉमी शिक्षित आसाम के कार्बी डिमासा बीटीसी बोडोलैंड बीटीआर और मेघालय के खासी जॉइंटिया गारो और मिजोरम का लाई मारा सागमा त्रिपुरा का त्रिपुरी ट्राइबल एरिया डेवलपमेंट काउंसिल को मिलेगा और इसके तहत 40 अभी बीटीसी बीटीआर में जो भी कॉन्स्टिट्यूएंसी है इसका 60 में वो बढ़ावा मिलेगा 60 तक वो बढ़ जाएगा और उसी सारा चीज को लेके भारत सरकार के गृह सचिव को हमने 12 राउंड ट्राइपार्टाइट रिव्यू मीटिंग में एफसू एनडीपी यूपीपीओ हमने बात किया 5 साल में 12 राउंड से भी ज्यादा डिस्कस किया 5 साल में गृह मंत्री अमित शाह जी को हम से भी ज्यादा मुलाकात किया हम विश्वास रखते हैं
आप हमके ऊपर विश्वास रखिए। शांति लाने का वादा हमने निभाया। बोडोलैंड में, असम में आज शांति है, शांति हमने लाया और उसे शांति को लेके आज अल्फा शांति समझौता में आ गया, एटीटीएफ आ गया, एनएलएफटी आ गया, आदिवासी, दिमासा, कार्बी, सांताल, सभी जो भी सशस्त्र गुट था वो लोग शांति समझौता में आया। 10,000 से भी ज्यादा लोग शांति समझौता में अपना आर्म्स ले डाउन किया, लेकिन हम अपना वादा निभाया। भारत सरकार अपना वादा कब निभाएगा, वो हमारा इस जंतर मंतर से प्रश्न है। हमारा वादा हमने निभाया, आपका वादा आप कब निभाएंगे? और इसी बात को लेके भारत सरकार के ऊपर हमारा विश्वास है और भारत सरकार हमारा ऊपर विश्वास रखिए। और कार्बी आंगलंग का जनजाति का, पहाड़िया जनजाति का मर्यादा प्रदान करना, बोरो कोसारी काउंसिल को पूर्णांग मर्यादा प्रदान करना और भी बहुत सारा बात इसमें लिखा गया था। सेंट्रल यूनिवर्सिटी देंगे, एनआईटी देंगे और स्पोर्ट्स यूनिवर्सिटी देंगे, 1500 करोड़ का इंफ्रास्ट्रक्चर डेवलपमेंट पैकेज हमको देंगे। कुछ चीजें हुआ है, कुछ चीजें होने के लिए अभी भी बाकी है। स्कूल का प्रोविंशियलाइजेशन होगा, लैंड राइट अकॉर्डिंग टू फॉरेस्ट राइट एक्ट वो हो जाएगा। एनडीपी का हमारा केदार लोगों का जो भी हाइनिया नॉर्थ हाइनिया केस है उसको विड्रॉ किया जाएगा। कुछ किया है और भी बहुत ज्यादा बाकी है। वो सारा जो चीज था भारत सरकार ने अभी तक नहीं किया है। जो किया है उसके लिए धन्यवाद, जो नहीं किया है आज हम मांग करता है, डिमांड करता है। गांधी जी के आदर्श से हम आंदोलन करने आया है, अपना आवाज हम रखा है। दिल्ली के इस जंतर मंतर, भारत के पार्लियामेंट ज्यादा दूर नहीं है, प्रधानमंत्री का आवाज ज्यादा दूर नहीं है, गृह मंत्री का आवाज ज्यादा दूर नहीं है। आप लोगों को हम मांग करता है, हम डिमांड करता है कि जल्द से जल्द आपका जो वादा आपने रखा उसे वादा को निभाते हुए उस वादे के तहत आने वाला विंटर सेशन में 125 आर्टिकल जो अमेंडमेंट है, जो इस एकॉर्ड का मूल मुद्दा था और इस एकॉर्ड का मूल जो हमारा विषय था उसके तहत वो व्हाइट पेपर में जो लिखा गया है उसको मर्यादा, उसको अधिकार, उसको कॉन्स्टिट्यूशनल और पॉलिटिकल और डेमोक्रेटिक स्टेटस देने के लिए आप काम कीजिए। यही बात मैं इस मन से भारत सरकार को, आसाम सरकार को मैं अपील करता हूं। आंगलाव बाथ्रा बुंनो लुबैयाखै रायजो राजा नोंथांमोन जे जोंनि सोमावसारनाया रावनिबो हेंथा नङा, रावनिबो अयनाय नङा। सोरबाया गोरोन्थि बुजिनो हानाय। 5 बोसोराव प्रमोद बर'आ बिटिसि बिटिआरआव सरकार सालायदोंमोन। बिथाङा सुक्ति मावफुंनायनि थाखाय जथेस्थ नाजादों। दा गोदानै बिटिसिनि मुरब्बी हिसाबै हाग्रामा महिलारि बिथाङा सरकाराव फैबाय। 2003 नि बिएलटि आसाम सरकार, भारत सरकाराव जि लिरनाय दङमोन कार्बी आंलंनि एसटि हिलनि इस्यु 2020आव बेखौ लिरफिननाय जादों। 95 डिस्पुटेड भिलेज खोलानि गामि सोनांगौ बेखौ 2020 नि एकर्डआव सोनाय जादों। लैंड राइटनि खोथाखौ 2020 नि एकर्डआव सोनाय जादों। 2003 आरो 2020 नि गेजेराव कुनु बे एकर्डआव कन्ट्राडिक्शन आरो पार्थक्य गैया। सोरबाया मायबा कन्ट्राडिक्शन दङ, कनफ्लिक्ट दङ, पार्थक्य दङ होननानै सानदोंबा जों रायलायनो थाखाय राजि। जोङो रावनिबो संविधानिक मर्यादा, जोंनि अधिकारखौ लानानै जों मालाबाबो हेंथा मावनायाव गैया। रावबो जोंखौ भुल दाबुजि, रावबो जोंखौ राजनीतिक कालार होनायनि बाथ्रा गैया। बयबो एबसुनि मन्चआव सावरायनो हायो, रायलायनो हायो, आन्दोलनाव बाहागो लानो हायो। खोथाया जाहैबाय मानगोनां बिग्रायारि मावथि लोगो नोंथांमोन, दैदेनगिरि नोंथांमोन जे फैबाय थानाय समाव हाग्रामा महिलारि बिथाङाबो 2003 नि एकर्डआव जिखौ मोनाखैमोन, भारत सरकारनिफ्राय डाइरेक्ट फाइनेन्स नांगौ, आसाम सरकाराथ' फैसा होगोन, बेयाव जोंहा आपत्ति गैया। किन्तु भारत सरकारनिफ्राय जोंनो फैसा नांगौ। आर्टिकल 280, आर्टिकल 275 कारण रायजोनो होनाय प्रतिश्रुतिखौ फैसा थाखा गैयाबा, पुँजि गैयाबा जेबो मावनो हानाय नङा। सेन्ट्रेल यूनिवर्सिटी जानांगौ, स्पोर्ट्स यूनिवर्सिटी जानांगौ, एनआईटी जानांगौ, नेरिम्स जानांगौ, गोबां खोथा बेयाव लिरनाय दङमोन। बेखौ मावनोबा जोंनो थाखा फैसा पुँजि नांगोन। आरो बिनि गेजेरजों बिटिआरआव, बिटिसिआव 40टानिफ्राय 60टा समष्टि जागोन।
सोरबा बुंनो नागिरो सोरबा बुंनो नागिरो जे 60टा समष्टि जाबा 10% रिजार्भेसन जागोन जों गेरान्टि लायो दाथियै आङो बुंनो नागिरदों 60टा समष्टि जायोबा एसटी समष्टियानो 40टा जागोन आथिखालनि 30टानिफ्राय बारायनानै 40टा जागोन बेयाव रावबो सोरबा तेरा बेका बुंनाय बाथ्रा गैया सुक्तिखौ जों खालामदों सुक्तिखौ एबसु एनडिबि इउपिपिअ खालामदों सुक्तिनि स्पिरिटखौ जों मिथियो सोरबा बाहेरायाव थानानै तेरा बेका खोथा बुंनायनि खोथा गैया दा बेखायनो मानगोनां बिग्रायारि लोगो नोंथांमोन बे दिल्लीनिफ्राय थांनानै मानगोनां हाग्रामा महिलारि बिथांखौ जों लोगो हमगोन बिथांजों सावरायगोन आरो बर' सुक्तिखौ मावफुंनायनि थाखाय बिथांनियाव जि मदद बिथांनि जि हेफाजाब जोङो बिनांगौ जों बिथांजों सावरायनानै जों बिगोन आरो फैबाय थानाय विंटार सेसनाव भारत सरकारा जुदि जोंनि बे बिलखौ पास खालायाबा डिसेम्बर दानाव क'क्राझाराव 2 लाख मानसिनि गेदारिंजों जोङो मास गेदारिं हाबाफारि लानो थाखाय दिनैनि बे जन्तर मन्तरनिफ्राय जोङो आवाज होयो आरो जों घोषणा खालामो आं बेखायनो गोलाव बाथ्रा बुङाबासिनो जोंनि समाबो जोबफैबाय आरो बेखायनो धर्नानि जोबथा हाबाफारियाव आं गासैखौबो साबायखर आरो धन्यबाद होदों बिग्रायारि नोंथांमोन बिग्रायारि गोसोखौ जों मालाबाबो फोजोबनानै लानो नाङा मोनद' हारिया एसटि जायोब्ला बर'नि अस्तित्व शेख सिदोल जोंनि एसेम्बलि पार्लियामेन्ट आथिखालाव 30टा माने बिटिसिनि समष्टि जेबो थानाय नङा बे मोस्रोम जालांगोन मोस्रोम बे हाद्रि जालांगोन सोरबाया सानदों जानांगौ राजनितिक स्वार्थनि थाखाय खोथाखौ बुंबाय थागोन सोरहा राजनितिक स्वार्थ दङ नोंथांमोना बुंबाय था जोंहा बादा गैया किन्तु जोङो बे खोथाखौ स्पष्ट बुङो बर' हारिया जि अस्तित्वनि थामोन्थानि जि बड'फानि आदर्शजों जि आलादा रायजोनि आन्दलन खालामदोंमोन आलादा रायजोनि आन्दलनाव बिएससि बिटिसि बिटिआर मोनबाय आरो दिनै बे समाव जोंनि मोनखानाय अधिकार जोंनि हा हु जोंनि ट्राइबेल बेल एन्ड ब्लक जोंनि शेख सिदोल जोंनि एसेम्बलि पार्लियामेन्ट पलिटिकेल रिजार्भेसन बिटिसिनि पलिटिकेल रिजार्भेसन बर' कसारि काउन्सिलनि अस्तित्व कार्बि आंलंनि बर'फोरनि अस्तित्व बेखौ जों मालाबाबो खोमाना लानो नागिराखै 45 लाख ट्राइबेलाव बर'फोरानो 25 लाख आधानि बारा आरो 45 लाख ट्राइबेलाव 6 जनगोष्ठीया 2 कौटिया जाबसिनोब्ला बेजों बर' हारिया मालाबाबो थावरिनाय नङा रायजो राजा मोनथोंमोन जों रावबो 6 जनगोष्ठीनि बिरोधी नङा 6 जनगोष्ठीनि जों हिंसा खालामग्रा नङा बिथांमोना मा अधिकार लायो मा मोनो मा होयो होथों किन्तु जोंनि अधिकारखौ धंस खालामनायनि थाखाय नङा दा बेखायनो मानगोनां दैदेनगिरि बिग्रायारि मावथि लोगो नोंथांमोन 25 नभेम्बराव आरो बे बिला फैगोन बे बिला फैबा बिनि उनाव मा जागोन बेबो नायनो गोनां आरो बेखायनो जों धैर्ययै सैज्ययै गणतान्त्रिक आन्दलन सोमावसारनायनि जि स्पिरिट बड'फाया जि होलांदों महात्मा गान्धीया जि होलांदों महात्मा गान्धीनि देशआव बड'फानि देशआव दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि गणतान्त्रिक आवाजखौ जों लाखिगोन बे आवाजा रावनिबो हेंथा नङा बे आवाजा सोरबा बिटिसि सरकारनिबो नङा बे आवाजा सोरनिबा हेंथायै नङा दायित्वआ जाबाय भारत सरकार आसाम सरकारनि आरो दायित्व मथे खामानि मावनांगौ आं बेखिनि खोथाखौ स्पष्टयै बुंबाय नोंथांमोना बयबो मोजाङै थांफिनगोन आरो गावबा गाव जायगायाव थांनानै एकर्ड इमप्लिमेन्टेसन आरो एसटि मेटारखौ लानानै गामि गामि नखर नखर ओनसोलाव इन्टेलेक्सुवेल मिट एवारनेस मिटिं गामि गामि नोंथांमोना हाबाफारि लागोन आं बेखौ मिजिंथिबाय आरो बिनि गेजेरजों फैबाय थानाय समाव बर' हारिनि अस्तित्व थामोन्था रैखाथिनि थाखाय हाबा मावलांगोन थांनाय समाव बड'लेण्ड महोत्सव खुंबाय विश्व दरबाराव बड'फानि आदर्शजों बर' हारिखौ गायसननांगौ प्रधान मन्त्रीखौ लिंनानै लाबोबाय थांनाय समाव जोङो बड'फानि मुसुखाखौ दिल्लीयाव गायसनबाय 12 बार भारत सरकारजों जों राउन्ड टेबल सावरायबाय आरो 6 बार भारतनि नखर मन्त्रीखौ जों लोगो हमबाय बिथांमोना जाया होनना बुङाखै हाया होनना बुङाखै मावा होनना बुङाखै माखासे खामानिखौ मावदों माखासे समाधान खालामदों किन्तु खोथाया जाहैबाय जे टाइम बाउन्ड एकर्ड इमप्लिमेन्टेसन जायाबा आसाम एकर्डआ 40 बोसोराव बेबायदि जों नेनानै थानो जोंहा सम गैया जोंनो अधिकार नांगौ जोंनो मोनथाय नांगौ कागजाव जि लिरदों बे कागजाव जि लिरदों बे कागजनि फिथाइ बिनि रिजाल्ट बिनि जि मोनसे
अधिकार मर्यादाखौ जोंनो नांगौ बेखायनो बे जन्तर मन्तरनि धर्ना बेखायनो कन्स्टिटिउसन क्लाबाव जोंनि नेशनेल लेभेल सेमिनार बे साक्सेसफुल जाबाय आरो देशनि मानसिया एबसुनि शक्ति इउपिपिअनि शक्ति बर' आफादफोरनि एनडिपिनि शक्ति जि शक्तिया दङमोन बेखौ दिनै नुफिनबाय आरो बेखायनो नोंथांमोनखौ धन्यबाद बावनानै आंनि बुंनायखौ फोजोबबाय।